खुलुमबाय आंनि मुङा सुरेश नार्जारी आरो नोंसोर नायदों So मैयाहाय मोनसे पोस्ट होदोंमोन about IT sales नि बागै जोंनि बर'नि IT sales नि बागै okay so IT sales नि बागै बिराद मानसिफोरा मिन्थिया maximum people फ्रा मिथिया आरो majority people okay like rarely some फ्रा मिथियो about this IT sales नि बागै जेरावहाय information technology okay IT sales नि meaning एबा full form जाहैबाय information technology sales माने जाहैबाय group जेरावहाय Facebook groups so नोंसोर just go and type I support you people I support BPF बेवहाय नोंसोर मेरला ग्रुप्स मोनगोन जेरावहाय टक्सिक सोलिगासिनो टक्सिक माने जाहैबाय जेरावहाय नांलायगासिनो मोनसे भाइरेल भिडिअ लाबोबायलाय फेक निउस लाबोबायलाय बिदि सोलिगासिनो सो आईटी सेल्सनि मेन मोटिभा बेनो जायो लाइक टक्सिसिटी फेक निउस आरो भाइरेल भिडिअस बानायनाय दैट्स द मेन थिं आरो मेन मोटिभ जायो बिसोरनि थाखाय आरो बिहाइन्ड मोटिभ अफ दैट ओके मेन रिजन अफ दैट आईटी सेल्स मानो जायो बेखौ आं खोन्थानोसै आईटी सेल्स मानो जायो होननो थाङोबा लाइक फर मानि बेखौहाय पार्टिकुलारलि पार्टिसफ्रा हायार खालामो लाइक बिदि जायो देन जास्ट सापर्ट एबा बुं बखि जाय पार्टिखौ जों हेट खालामो बे पार्टिखौ नोंसोर बेसेबां हायो गाज्रि बखि बेनो जायो मेन मोटिभा बिसोरखौ पेमेन्ट खालामगोन एबा पे खालामगोन फैसा पे खालामगोन लाइक जों नोंसोरनो एसिम होगोन एसिम गाज्रि बुं एसिम गाज्रि होन दैट्स द थिं बेयाव बुजिनो इउपिएफआबो जेना बिपिएफआबो जेना सेम थिं बिपिएफनियाबो जेनखाया फेसबुक पेजेस नाय मेरला आग्लाय बिग्लाय पेजेस दं जेरावहाय बखिलायगासिनो देन इउपिपिएल ना आं बड'लेण्ड टाइगारनि फट'स मानो होदों थाम्बनेलाव मानो होदों बिनि खोथाखौ बुंस्रानोसै अके मेन रिजन आं होनायनि रिजना जाहैबाय बड'लेण्ड टाइगारनि फट' होनायनि रिजना बेनोखि लाइक मानोना बड'लेण्ड टाइगारा सासे आईटी सेलनि मेम्बार जेराव बे फैसा जायो जानो हागौ बाट इन रियेलिटि या फैसा जायो मानो होनबा जेरै बे बखियो जेरै बे बुङो बेयावहाय माने फैसा जायो आरोखा जेरै पाब्लिकखौ थगायो बेखौ लानानैथ' स्ट्रेटलि आं बुंखायो कि लाइक बे सासे फैसा जाग्रायानोखा मेबि बेखौ सोरबा सासे फैसा होयो खोमा जास्ट मोनसे भिडिअनि थाखाय मेबि 5,000 मेबि 4,000 मिन्स मोनसे थायो रेट थायो अके फर द्याट मेबि नङा बाट सियरखा देन मोनसेबाव दंबावो अके जेरावहाय माने सिम्पेथि होनजायो सिम्पेथि गेइन खालामनाय जेरै बे पार्टिकुलार भिडिअ बानाय थागोन आईटी सेल जानायनि मोनसे पलिटिकल पार्टिखौ सापर्ट खालामबाय थागोन इउपिपिएलखौ सापर्ट खालामबाय थागोन देन इफ होनदों अके इफ आं सियरलि होनाखै बे जामारगोन होननानै एबा पार्टिकुलार इउपिपिएल देरहाथारगोन एबा बिपिएफआ देरहाथारगोन बेखौ बुङाखै बाट इफ अके देरहायोबा इउपिपिएल देरहायोबा देन बेयो माने चान्स मोनगोन लाइक सिम्पेथि गेइन खालामबाय नालाय होनहैगोन एबा बुंगोन लाइक आं नोंसोरनि बागै एफाग्राब बिदि मोजां बुंबाय नोंसोरखौ एफाग्राब सापर्ट खालामबाय एफाग्राब नोंसोरनि बागै बेलेग पार्टिखौ रायबाय आङो स' गिभ मि जब एबा आंनो जब हो एबा माबा मोनसे आंनो राहा हो जेरावहाय आङो मावनानै जानो एबा हागोन फैसा मोननो हागोन एबा इनकाम मोननो हागोन दैट्स अ थिं मोटिभ बेनो जायो अके फैसा एबा सिम्पेथि बे मोननै मोटिभ जायो स' मोनसे निउस नुदोंमोन आं इनसाइड नर्थ इस्ट होननाय मोनसे निउस दं लिंक होनो हागोन डिसक्रिपसनाव प्लिज गो एन्ड चेक आउट दिस लिंक जेरावहाय निउस आर्टिकेल फैदों लाइक इउपिपिएलआ डिमान्ड खालामदों सिबिआइ इनकुवारि सिबिआइ इनकुवारि अके एक्चुअलि बे पोस्ट जादोंमोन इन 2020 मे 15 पोस्ट जादोंमोन बे आर्टिकेला निउस आर्टिकेला अके लिंक दंखायो चेक आउट खालामै मोजाङै फरायो बेयाव दं एबाउट 75 crores बिपिएफआ स्केम खालामदों दैट्स द थिं जेरैहाय आईटी सेल्स होनखाबायना इउपिपिएलनि आईटी सेल्सआ माने एलिगेसन लगायदों आईटी सेल्स आं बिराद रिसार्च खालामबाय अबाउट आईटी सेल्सनि बागै बिराद मोनासै बाट आं मिथिखायो आईटी सेल्स माने मा सब फर दैट रिजन माने आं दिनैहाय बे खोथाखौ बुंबाय इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा इट्स सेम यार आईटी सेल्स दंजोबखायो बयहाबो स' दैट्स द थिं आरो मोनसे खोथा आरो आं मोनसे मैयाहाय एसे रिसार्च खालामबाय थादोंमोन खोथाफोरखौ एसे एनालाइज खालामबाय थादोंमोन बेवहाय मोनदों कि लाइक उदालगुरियाव आंनि फ्रेन्ड्स दं बेवहाय आं बेखौहाय एसे होनदों कि लाइक आं पार्टिकुलारलि आईटी सेल्सनि बागै भिडिअ बानायदों स' आंनो एसे हेल्प खालाम लाइक साम गिभ मी साम पइन्ट्स साम रियेल पइन्ट्स अके लाइक आरो साम इनफरमेशन्स बिनि बागै पलिटिकल पार्टिसनि बागै आं बेखौ होनाखै लाइक दिस पार्टिया खालामदों होननानै बाट आं होनो लुबैयो लाइक साम पलिटिकल पार्टिस अके साम माने सोरबा पलिटिकल पार्टिसनिफ्राय फैनानै होनदों कि लाइक जोंखौ सापर्ट खालाम एबा जोंखौ भट हो नङाबा नोंसोरो जि गभर्नमेन्टनिफ्राय बुस्थु फैगोन बेखौ नोंसोरो मोननाय नङा
बाट आं बेखौ होननो लुबैयो लाइक गभर्नमेन्टनि बुस्थु जेरावहाय नोंसोर भटार कार्डआव नोंसोरनि नेम दंखायो आधार कार्डआव नोंसोरनि नेम दंखायो आरो नोंसोर भट होखायो आरो नोंसोर सासे सिटिजेनशिप एबा सासे जोंनि इण्डियाननि सिटिजेन जानानै नोंसोर भट होदों एबा गभर्नमेन्ट बुस्थु फैदों नोंसोर मोनखागोन सियरखा बेखौहाय नोंसोर जास्ट लुबैया जानानै बेखौहाय भट होनो मानो साना आरो मोनसे होननो लुबैयो लाइक नोंसोरो गावनो सान अबे पलिटिकेल पार्टिसा मोजां अबे पलिटिकेल पार्टिसा गाज्रि अके नोंसोर नुखादों नोंसोर खोनाखादों मोजाङै एनालाइज खालाम खोथाखौ मिन्स जास्ट सा साज्रां बुंनायखौ खोनासंनानै फोथायनाङा आंनियाबो अबावबाफोर मिस्टेक जानो हागौ सरि फर द्याट आंनाव मिस्टेकफोर जादोंबा सरि आं होननो लुबैयो आरो मोनसे खोथा आं होनबावनो लुबैयो लाइक प्लिज यार आइटि सेल्सखौ माने बांद्राय सापर्ट खालामनाङा आइटि सेल्सफोराव जायहा माने फेक निउस स्प्रेड खालामो बेखौ माने नोंसोर बांसिन शेयार खालामै बांद्राय माने भाइरेल खालामनाङा अके बेखौ होननो लुबैयो आरो जेरावहाय माने मानसिफ्रा मेनिपुलेट जायो स' जोंनि बर'आवबो ससाइटियावबो जोंनि बर'नि पलिटिक्सआवबो आइटि सेल्स दङ जास्ट नट गिदिर इलेक्सन एबा गिदिर इलेक्सनावल' आइटि सेल्स गैया जोंनि फिसा फिसौ जि पलिटिकेल दं जोंनि बर'नि पलिटिक्स दङ बेयावबो बिसोर आइटि सेल्स दङ स' देट्स द थिं स' नोंसोर बुजिबाय जानो हागौ आरो आं बयखौबो होनो लुबैयो थेंक इउ स' माच आंनि भिडिअ नायनो थाखाय आरो आसा खालामो नोंसोर मोजां मोनो जानो हागौ प्लिज आरो अबेबाफोर पइन्ट्सफोर मिस जादोंबा सरि आं पइन्ट्सखौ मेनसन खालामासै जानो हागौ आरो साम जि पइन्ट्स अबेबा आर्टिकेल्सफोर लादों आङो जे निउस रिपर्ट्सफोरखौ लादों आङो बिसोरनि आं लिंक डिसक्रिपसनाव होनो हाखागोन नोंसोर चेक आउट खालामहै नायै फरायो अके एन्ड लाभ इउ अल जय बर जय आं आसा खालामो नोंसोर आंनि भिडिअखौ मोजां मोनो जानो हागौ देन इफ इउ लाइक इट साबसक्राइब इफ इउ डन्ट लाइक इट प्लिज डन्ट साबसक्राइब लाभ इउ अल जय पिस Jakan बर' हारि थायो माने मोखां दरसे उनाव जागोन गल' गथ'